Pas semua di kubur. Wah, itu nih. Saja belum. Puding. Gue masih kata juga. Gue masih itu. Pandang ke tang kana ya. Suka ke lula. Tunggu. Pandang ke tang kana ya. Beragu मोनदोंलै जाला गन्थं गाराङानो थब्रिब जालायलायबाय आरो होमब्लाबो बेरे खावनो फैबाय आथिना लाखाजोबनायनि मा जावब्रा सिगिबायसो नामा गैला हाग्राबारिफ्राव बाथाय बेरेया फाइनालि नैबावहाय दं आरोखि मैयासो नुदों लामा सिङाव नैबेयावनो केमेरायाथ' देन्जारखा ओइसडि नुखायो बेरेया बेनो आरो गन्थं बुरला लांजोबबाय जाबाय था गन्था ओरैनो गगा मोननानै बोरैबा साइस जानानै दंखायो गन्थानि बुरला लांजोबसिगोन र' लगायग्रोनि सावबाय बारनो नागिरदों साला ब्रे होनलाजोब्बाय नै फिसासो बेरेयानो अरा गोमोरनो नागिरबायलै जाबावो बे अरा गोमोरसिगोन र' खावग्रोनि दे खम जारला जाबायमोनलै नै मोनबाय 1 2 3 4 मोजां सिनायासैलै 1 2 3 4 5 खम जारला जाबायमोनलै खारबाबो खास्लाबखाला बे खिथु खाथिनिया हनै गोमोरबायब्रा खास्लाब हालामलां माइरो आयु जा होसोखादोंमोन थाम्फैयाबो Gila gue jebak. मुला खाजि मा एवनाय बेवलाय मा एवदों हा फारौ बेदर हाबाब नङालै र' नोंमारगौबो नामाब्रा वाव क्या सीन है नोंमारगौबो नै फारौसो दै लुगै फारौ बेदर लुगै फारौ बेदर लुगै खदैसो गरलाजोब्बायलै आहा फाग्लानि दा एबाराव आंनि फाला ओमफ्राय नों सामब्रामफोरखौ दोनलाबो गारलानासो दोनजोबखायो Pas semua di kubur. Wah, itu nih. Saja belum. Puding. Gue masih kata juga. Gue masih itu. Pandang ke tang kana ya. Suka ke lula. Tunggu. Pandang ke tang kana ya. Suka ke lula. Pandang sirau kata akan lain. Pandang sirau kata dong baik. Lalu tak. Itu gue masuk. Baca. Ibarau. Ready. Alarmnya. Udah di gross sampai. Di gross sampai. Badannya.
넣어주고 하나 가지고 만들고 있다. 피아스, 땐, 모자라, 앤, 올리, 할리. 아, 이거 뭐지? 그 소스 모든 같이. 에코노미 샬롯코리, 게스, 게스 샬롯코리, 이건 샬롯코리 게스. 뚜룬, 놀라지. 놀라지, 야금 놀라지. 네? 자왜? 무슨 식으로 시작하네? 레디, 레디, 기다려. 그리고 피아스. Finally mình bài đấy guys, thằng xịt, rồi gas 4, हो गया, खाम जोबबाय साला, संख्रि बानलु साखिनांखायाना जों संबाथाय फाग्लासो, लाब्रा ब्लग बानायबाय आं दिनै हले संनाय खावनाय माबा माबि हेन गैला नै जोबबाय, माबाना हल'ना होबियो, हायदो, जासिबना लाबो, नै बेबो बिगासिनो दंलै बेबो बिगुरा असायबवा दा मोनायाव माखौ गायजाखै मोनथाम दाजोबदों बिसोरो लागायबाय नै दुमासि लाखायो ओंखामखौ जोंना नै बैसुमुथि बिमायावसो जायो जोंना गैया फालं गैया फालं लायनो माबा डाइनिं दुनिं गैया जोंना बैसुमुथि बिखायानो बिराद मोजां नाय रायजोफोरना बरिया